खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बरायबाय। आं क्वारेन्टाइननि भिडिअ होनो सानदोंमोन, क्वारेन्टाइन रिलिज जानायनि, नाथाय आं खेबस्लाबनो हायाखिसै। ओरैनो सर्टकाट नोंथांमोननो देखायनोसै। बिराद हाखु दाखु जादोंमोन, बिनि थाखायनो खेबस्लाबनो हायाखै। दा बेखौनो नायसाबदो नोंथांमोन। थ' बिदिब्ला नायलांदो। गबाय लोगोफोर, दिनै जोंना क्वारेन्टाइननिफ्राय लेखा मोनबाय। नै आखायाव सिथाम होबाय। नायनानै ला, इदि होगोन। ओरैबो ओरैबो फारनैजोंबो। र' होनला, आं नोंथांमोननो मोजां आपडेट खालामगोन। नांगलदैयाव सफैबाय लोगोफोर, नै क्वारेन्टाइननिफ्राय। दा ओरैबायदि जायगायाव दङ, नुब्ला आसरितसो जागोन नोंसोर। नायनो कर'ना भाइरासखौ बे दैयावनो सुस्रानानै थांजोबनायसै आं। नायबायल' था नोंथांमोन, आं बाज्रुमग्रोनि हाखराव। ओइ ओइ होआ, आयौ आयै, लंपेन्टआ सिबायरा। दानिबा बोरै गाखोनांगौ जाखो? माबा जिसिबि बुरनाय हांग्रं हुंग्रंआवसो लोगो मोनफैखोलै। कर'ना भाइरासखौ साला जै होनानै दुगैलांखानायसै आं नांगल दैयाव। आइदै आइदै, हाला थाबायनो। आयौ, हान्थु फुरायलांबाय नै। आयौ, जायगाफ्रा समायना जाना दंलै नै। कर'नाखौ बेयाव बिदाय होलांनायसै आं। नायलां जाबाय नोंथांमोन। जै कर'ना भाइरास खारनायनि जै। भारत माता की। सोर सोर बे दैनि नाखौ जायो दाजाखासै। नायाव बाथा जोबनायसै, खिन्थु हले बुंखानाय जाबाय। होखावनायसै नै बिथाङा, कर'ना भाइरासखौ गालांजोबनायसै। एकदम बुरलुंबुथुर दैमायाव फोजावहरनायसै आं। गया फंबाय, गैला। आरोलाय मा कर'ना बावलै। 2 घन्टासो गोजोमनानै थानोसैलै, एसे रुइगानानै थांथों। बबेसिम? दैयावनो कर'ना भाइरास फोजावदों आं। फोजावखांना थांबाय? ए, फोजावखांनानै फैबाय नै। जै होयै होयै दुगैगासिनो आं, जै कर'ना भाइरासनि होननानै। दा बस्थि हाहांजोबबाय नै। ए, मोनबाय नै गग्रा। फोजावगासिनो आंबो। फोजावखांबाय जों। एकदम फोजावनासो थांजोबखानोसै। गग्रा मोनबाय नै गग्रा। ए, गग्रा मोनबायानो नै।
दुगैखांबाय लोगोफोर दासो फोजावहरबाय आं कर'ना भाइरासखौ नांगल दैयाव आरो दै बथलाबो थोलायाखिसैना होजोंहाय दहाय फुरा मोनाखिसै थोफैयाखिसै आमथेखासिमाव दैमानि दैखौनो होबाय आं ग्रद ग्रद ग्रदनो नै खेबसेहाय आं बेयावनि भिडिअ होदोंमोनलै दा माबायदि जानानै थाखो नै सिनारिफ्रा गांसोफ्रा खुथिलानो बरिया नायनो हागोन बेरायनो गोसो जागोन नोंथांमोना नै ओरै नांगल दै आंनि उनाव आइयै आंनि गय गायनाया ओरैबायदि हाग्रा जाना दं नै सयथिबो नायलाय माबायदि हाग्रा जाना दं एवनांगौला दङलै सयथिबो माने आंनि हा सेरजोंनो नालाय लामाया बेजों फैयै फैयै नुलाङो आरो नायबोबाय दा गय बागाना ओरैबायदि हाग्रा जानानै दं गय गोरलै गोरलै गायनाया ओरैबो एवनांगौला थोखानोसै नै बेबो मोननै अनेक हाग्रा जाना दंलै करेन्टनि गवाब्ला गैले हबाय थंनै खान्थाल बिफांखौ नुलाना ओरैबायदि जोङोना आङो माने एसे काहिनि जाना दं ओइ मेसेंनि रुवाथि फिल्मनि बायदि साल बिफांखौ दाननानै समायखेरा लालायनाय बायदि थिग बेबायदिनो बेबो जाना दं खान्थाला नुब्लानो रागा जोङो ओरैनो गायग्रोनायमोन नै लामाया बे सेरजोंनो बेखौबो नाय हाग्राया नै माबायदि जानानै दं नायब्लानो जाबाय हाग्राया सयथिबो थोबायलां खै एवनांगौला आयै न'आ बै रोमै रोमै नुहुरनायानो हनै थांनो मोना नायखिना फैनांगौ जाबाय दै गांनाया हाखालिलै दानिया नोंथांमोननो देखायगोन आंनि क्वारेन्टाइन जायगाखौ माबायदि खालामना दोनदों रायजोफ्रा आं हारसिंनि थाखायनो नोगोद खस्थ' खालामदों आं नोंथांमोननो देखायगोनखौ नोंथांमोना नायदो आं बे केमेराजों देखायनोसै नायनो हागोन बेयो हाबग्रा दरखं सारौफालि बेरा होथेजोबना दोनदों नै नायदो स्कुलखौनो दुमथ'जोबखाबाय आं दा बे एरियानिफ्रायनो ओंखारनो मोना आरोखि आंनि बाउन्डारा बे सिदेट आरो कारेन्टनि थाखायबो माबायदि खस्थ' खालामदों नै नायनो हागोन ओरै बोबोदों दा रायजोफ्रा आंनि थाखाय बिराद खस्थ' खालामदों मोजाङानो जादों बिराद गोजोननाय मोनदों आरो सानैसोआ हेंथा होदोंमोन होननानै बुंदों थेवबो मानियाखिसै आरोना माखासेया बुंबायना बेयावनो दोननांगौ होननानै दा बेयावनो दोनबाय आरो आंनि ओंखाम संग्रायावसो जागोन जायगाया देखायनि बेखौबो नोंथांमोननो आया नै माथो इदिसो आं बेखौसो खुलिदोंनो गानासो फैजोबो आया नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक साबस्क्राइब खालामदो लाइक होआब्लाबो साबस्क्राइबखौ होथार लोगोफोर आंनो साबस्क्राइबनि जोबोद गोनांथि जादों आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै बाय बाय उननि भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन